खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो फैदों एकदम मा होनो हाजोआव फैदों जोङो हाजोआव आमलाइफोर लायनो आमलाइ मोनोना मोना जों लायनो फैदों आयं बे आयं जोंना ओमफ्राय बिदिनो जोंना मारिउस नापा जोङो दायो थांगासिनो दं हाजोआव नैबे हाजोआव आमलाइ मोनोमोन बैयावहाय बेखौनो आलै जोंनो बैयाव आमलाइ मोनोमोन थारमाने बै मोनसे हाजो गेजेरनियाव दङना गैलाथाय मानसिफोर थांबा मोननाय नङा मानसिफोर थाङोबा मोनगोन नैयाव जोंना नापाया गाहायनि आमलाइ ओइ लाब गैया बियो गाहायनि आमलाइखौ बुस्रिदों आरो जाम्बाया लाबो जानाय नायनि आं जानाङो बेखौनो सानसुमा बिबारखौ ओंख्रि जायो जोंनिबा बेखौ मा होनलाय बासिखा बिबार होनो नोंसिनिथिं मा होनो खिन्थाहरदो लोगोफोर गोखा जोंनियाव अनला संला जायो बिदिनो अनला हारि माबा भाजाबो बाथोनबो जायो जानो मोजां दायो जों ओरै गाखोलाङो नै आयंआनो सिगां ओरै गोजौ गाखोलाङो जों ओरै गोजौथारलै सिगाङाव माथो बिदि ओंखारामोन आइहा एफा खस्थ' गाखोना फैबाय ओमफ्राय नै दाना दंफांखौनो दानफायबायसो नुयो सोरबा दानफायना गालांबाय एफा खस्थ' गाखोना फैबाय जोङो पानि जों दा सफैबाय मा होनलाय सोनाब साइडआव हाजोनि सोनाब साइड बैयाव मोनासै ओंखायनो जोङो बिथिं आमलाइ दंफां नागिरनानै फैबाय जोंना आयंआ आमलाइ दंफां नुनाय दङनो बेखौ नायनोसै थु नागिरदों जोंना मोनजोबबाय ओइयाव आमलाइ फांब्रै फांबासो दङ फिथाइयालाय दङ होमबाबो एसेल' दङ आरोना ओमफ्राय जोङो दा माबायाव एसे बुरजा दङ सिगाङाव नुखानाय इयाव थांनायसैलाय मोनगोन ना मोना आयं मा मोनाबालाय मोनाबालाय बाना लांनांगोन दै बिदिनो आंखौ मोनफैबाय दंफाङा नैबे एसे गिदिरानो फिथाइया नैबे मोनसे दं फिसा जिखुनु जाया बेसेबां मोनलाङो लांसै ओइ मोनसे गिदिर ओइ नै गिदिरथार बैयो गिदिर मोनसे ओमफ्राय नै बैयाव दं मोजां नुवा जानो हागौ नोंसोरो गिदिर मोजां माबानोसै दायो जोङो आमलाइखौ नै दालाइ फिसा फिसाखौ दानफायनो गोनां जाबाय आयंआ गाखोबाय जोंना जों खानोसै दा नै फिसा दानफायनो खानोसै जोङो एसे गलांजोब्बाय ओरैजाय जोंना नै आयंआ गाखोना फैबाय नुवाखै माथो फैबाय जोंना मांकि मेन जोंना नै दे खन्द' दे मारुस आयु फाग्ला नैबे मोनसेयाव बुस्रिखांबाय जोङो नैबे नै जोंना माबायाव फानगासिनो बुरजा मोना नायनो गोद मोनबाय बेयाव एसे मोनबाय लगाव होद सिरदों माथो जोंनो माइ मोनो माइ थाबोनानै aja bisa milih dah katanya
nggak bisa sendiri dah kan kamu panah kenal lah ya bukan bener ya nambah di sam बेयाव पिकनिक जायो सोरबा सोरबा जाग्राफ्रा मिन्थिगौ दा जोङो नैबे आमलाइखौ माबानोसैलाय खुबैनोसैलाय दङ बेयाव फिथाइ थ' लोगोफोर जोंना जोब्बाय नैबेखौ हानखांबाय नैबेखौ हानबाय मा बिथिं दं आं बेयाव दङ नैबेखौ लाबाय एबार थांनि लायनो मोनबाय थांसै मारैसो Berapa ya? Kalau gue kalian lah. Apa yang berapa ini? Akan kasih dong, naik lambat ada. Nah, yang mana ini tambah. Dia gue yang beli, jangan. Gue pakai gak enggak? Kamu apa? Kamu dari mana ini? Kasih. Ayo mana ini nak? Tuh logofor videoku eseयावनो दोनथ'बाय एसेनोसै गोजोन्थों